Hello friends and welcome to my channel Easy Learning. Today आंनि बे भिडियोआव आङो interchanging the value of two variables using third variable बेखौ फोरोंगोन. So first आं command line start होदों. Swapping the value of two variables using third variable. Swapping माने मा? Actually interchanging को बुङो swapping. So जों मोननै variableआव मोननै value लागोन. So बे value को जों exchange खालामनांगोन. मोनसे variable नि valueआ मोनसेयाव थांगोन आरो मोनसेनिया मोनसेयाव थांगोन. So interchanging the value of two variables. आरो using third variable आरो without using third variable जों खालामनो हायो किन्तु आंनि प्रग्रामिंआव आं दिनै using the third variable खालामगोन. So first आं command line होदों. बे command line को आङो slash star आरो star slash बो होनो हायो बा simple double line बो होनो हायो. So बे slash star होयोबा ending आवबो star slash होफिननांगोन आरो जुदि double line होयोबा लास्टआव जेबो होनांगौ दरकार गैया. So next is जाहैबाय include hash include stdio.h hash include conio.h. So बिसोर मोननै header file को आं include खालामदों. मोनसे जादों standard input header file, standard input header file, मोनसे जादों console input header file. So standard input header file को मानो नांगौ? आंनो printf आरो scanf function को use खालामनायनि थाखाय. आरो console input header file को मानो नांगौ? आंनो get change function को use खालामनायनि थाखाय. आं आवगायनि भिडियोआव बुजायखांबाय scanf आरो printf फंक्शननि डेफिनिशना स्टैंडर्ड इनपुट हेडर फाइलाव दङ आरो get change नि डेफिनिशना दङ console input हेडर फाइलाव. सो जोंनो बे मोननै हेडर फाइलखौ जोङो नांगौ ओंखायनो बेखौ बे मोननैखौ जों इनक्लुड खालामदों आरो दस्रा जेबो हेडर फाइल नाङा. सो जोंना नेक्स्ट जाहैबाय void main फंक्शन. बे void फंक्शन को मानो होगोन बेखौ आङो फंक्शन जेब्ला बुजायगोन बेयाव मोजाङै बुजायगोन. दा आङो मेन फंक्शन को बुजायगोनसै. जोंना मेन फंक्शना जेब्लाबो मोनफ्रोम प्रग्राम मोनसेल' थायो. बे मेन फंक्शन स्टार्टिं आरो एन्डिं ब्रेकेट आरो मेन फंक्शननिफ्रायसो जोंना कम्पाइलार एक्जिक्यूट खालामो स्टेटमेन्टखौ. सो आं फार्स्टआव लिरदों int नम्बर 1 नम्बर 2 आरो temp मोनसे भेरिएबल एक्सट्रा लाबोदों आं. नोंथांमोना टेम्पनि जायगायाव c बो लानो हायो बा नम्बर 3 बो लानो हायो बा दस्राबो लानो हायो. सो बे लाइना जादों भेरिएबल डिक्लेरेशन लाइन. बेयाव आं मोनथाम भेरिएबल लादों आरो बिसोर मोनथाम भेरिएबलनि टाइपआ जाहैबाय int माने बिसोरो इन्टिजर टाइपनि भेल्यु स्टोर खालामनो हागोन. सो आङो नम्बर 1 आव फर्स्ट भेल्युखौ स्टोर खालामगोन, नम्बर 2 आव सेकेन्ड भेल्युखौ आरो बिसोरनि मोननैनि भेल्युखौ आं इन्टारचेन्ज खालामगोन. नम्बर 1 नि भेल्युआ नम्बर 2 आव थांनांगौ आरो नम्बर 2 नि भेल्युआ नम्बर 1 आव थांनांगौ. सो नेक्स्ट जाहैबाय printf स्टेटमेन्ट. सो आंनो मोननै भेल्यु नांगौ. सो आं फर्स्ट भेल्युखौ एन्टार खालामगोनसै, एन्टार द भेल्यु अफ फर्स्ट नम्बर होनसै. सो नोंथांमोना बेयाव दस्राबो होनो हायो, एन्टार द फर्स्ट नम्बर बिदिबो होनो हायो. बेयाव जा लिरो बे स्क्रिनाव फैगोन. सो आङो फर्स्ट भेल्युखौ आङो स्टोर खालामसै नम्बर 1 आव. सो बेनि थाखाय आं scanf फंक्शन लिरदों, scanf %d आरो m% नम्बर 1 नम्बर 1 लकेशनाव आङो स्टोर खालामसै फर्स्ट भेल्युखौ आरो बिनि फर्मेटआ मा बिनि टाइपआ मा इन्टिजर टाइप. सो आङो इन्टिजर टाइपनि थाखाय %d फर्मेटआ. नेक्स्ट बिदिनो printf होबावसै, सेकेन्ड नम्बरखौ आं एन्टार खालामबावसै. सो एन्टार द भेल्यु अफ सेकेन्ड नम्बर. बेयावबो नोंथांमोना नोंसिनि इच्छा बायदि लिरनो हायो. एन्टार द सेकेन्ड नम्बर बिदि डाइरेक्टबो लिरनो हायो. सो बेयाव जा इच्छा बेखौ लिरनो हायो इनभार्टेड क'डनि सिङाव. नेक्स्टआ जाहैबाय आङो सेकेन्ड नम्बरखौ रिड खालामनांगौ. सो बेनि थाखाय आरो scanf फंक्शन %d m% नम्बर 2 नम्बर 2 लकेशनाव आं स्टोर खालामगोन आरो नम्बर 2 नि टाइपआ जाहैबाय इन्टिजर टाइप. सो आं बेनि थाखाय %d. तो नेक्स्ट आङो printf खालामदों. आङो इन्टारचेन्ज खालामनायनि आगोल बिफोर स्वापिं द भेल्यु अफ नम्बर 1 एन्ड नम्बर 2 आर %d एन्ड %d. सो आङो इन्टारचेन्ज खालामनायनि आगोल आङो नम्बर 1 आरो नम्बर 2 नि भेल्युखौ प्रिन्ट खालामगोन. सो बेयाव नम्बर 1 नि भेल्युआ फैगोन आरो बेयाव नम्बर 2 नि भेल्युआ फैगोन. सो बेनि उनाव आङो मोनथाम स्टेटमेन्ट लिरदों. बे जादों इन्टारचेन्ज खालामनायनि स्टेटमेन्ट. सो बे स्टेटमेन्टआव बोरै जादों बोरै प्रसेसिं जादों बेखौ आं बुजायनोसै. एग्जाम्पल आं लाखादों वर्डआव. सो फर्स्ट स्टेटमेन्टआ दङ जोंना temp इक्वल टु नम्बर 1. सो आङो सिगाङावनो आङो जेब्ला भेल्यु एन्ट्रि खालामगोन होमबा आं एग्जाम्पल हिसाबै हमना लाबाय 45 होबाय आं नम्बर 1 आव आरो नम्बर 2 आव होबाय आङो 35. नम्बर 1 आव 45 आरो नम्बर 2 आव 35. सो आंनि फर्स्ट स्टेटमेन्टआ दं temp इक्वल नम्बर 1. ओमफ्राय नम्बर 1 आव दङ 45. सो नम्बर 1 आ गावनि जा भेल्यु दं बेखौ एसाइन खालामसै सोरनाव temp आव. सो temp नाव मा भेल्यु थांखो 45 आ थांबाय. किन्तु नम्बर 1 आ जे खालि जादों बिदि नङा. बेखौ सिम्पल जों कपि पेस्ट हमनो हायो. नम्बर 1 नि भेल्युआ कपि जानानै बे temp आव पेस्ट जाहैदों. सो नम्बर 1 नि भेल्युआ 45 आरो temp नि भेल्युआ 45. दाना सेकेन्ड स्टेटमेन्टआ दङ जोंना नम्बर 1 इक्वल नम्बर 2. दानिया नम्बर 2 नि जा भेल्यु बेयो नम्बर 1 आव थांगोन. नम्बर 1 आव. सो
नम्बर 1 आव 35 फैगोन माने जों नम्बर 2 आव 35 मोन सो 35 आ नम्बर 1 आव स्टोर जागोन नम्बर 1 आव दा आवगायनि पुराना भेल्यु ओल्ड भेल्यु 45 आ गैला बेयो जादों ओभारराइट जाबाय माजों 35 जों ओभारराइट जाबाय सो नम्बर 2 आवबो 35 दं आरो नम्बर 1 आव 35 दं जोंनो अलमोस्ट जाबायानो माने नम्बर 1 आव नम्बर 2 नि भेल्युआ फैबाय दा जोङो नम्बर 2 खौ जोङो 45 खालामनांगौ नम्बर 1 नि जा ओल्ड भेल्यु 45 मोन बेखौ जों बेयाव लाबोनांगौ किन्तु बे ओल्ड भेल्यु 45 आथ' नम्बर 1 आव गैला सो जोंनो बे ओल्ड भेल्यु 45 आ जोंहा दङ टेम्पआव 45 नंखायनो जों बे स्टेटमेन्टखौ इउज खालामदों सो टेम्पआव दङ बेनि थाखाय नम्बर 2 इक्वल टेम्पआव 45 दंमोन सो 45 आ नम्बर 2 आव फैबाय सो नम्बर 2 आ ओभारराइट जानानै 45 जाहैबाय सो जोंना बिदिनो जाहैबाय नम्बर 1 आव जों 35 मोनबाय आरो नम्बर 2 आव 45 मोनबाय सो जोङो एसाइन खालामनायनि सिगां नम्बर 2 नि भेल्युखौ नम्बर 1 आव होनायनि सिगां जोङो नम्बर 1 नि भेल्युखौ जों टेम्पआव स्टोर खालामनो नांगोन मानोना जेब्ला जों नम्बर 1 इक्वल नम्बर 2 होयो होमबा नम्बर 2 नि भेल्युआ नम्बर 1 आव थागोन आरो नम्बर 1 नि भेल्युआ पुराना भेल्युआ लस जागोन सो जों लस जानायनि आगोल जाहाथे जों बेखौ अफायबा दोनथ'नो हायो टेम्परारि ओंखायनो जोङो भेरिएबलखौ जों इउज खालामदों सो जोङो नम्बर 2 आव लास्टआव बे टेम्पनि भेल्युखौ होदों मानोना टेम्पआव नम्बर 1 नि ओल्ड भेल्युआ दं सो मोननैबो भेरिएबलनि भेल्युआ एक्सेन्ज जाबाय सो बेनो बेखौनो आं बे मोनथाम स्टेटमेन्टखौ आं बेयाव लिरदों सो नेक्स्ट जाहैबाय प्रिन्टफ आफ्टर द स्वापिं भेल्यु अफ नम्बर 1 एन्ड नम्बर 2 परसेन्टेज 10 परसेन्टेज डी माने इन्टारचेन्ज खालामनायनि उनाव बे नम्बर 1 आरो नम्बर 2 नि भेल्युखौ आं प्रिन्ट खालामफिनदों सो आङो सेभ खालामसै आरो कम्पाइल खालामसै एरर गैया आरो रान खालामसै आं एग्जाम्पलाव जा होदोंमोन बेखौनो लानोसै फार्स्टआव एनि भेल्युखौ आं 45 होनसै फर्स्ट नम्बरनि भेल्युखौ 45 होनसै सेकेन्डनिखौ आं 35 होनसै सो बेयाव फैदों बिफोर स्वापिं माने होनबे आं बेनिफ्राय फैदों होनबे लाइना द भेल्यु अफ नम्बर 1 नम्बर 2 परसेन्टेज डी 45 आरो 35 नम्बर 1 नि भेल्युआ 45 नम्बर 2 नि भेल्युआ 35 आरो होनबे जाहैदों होनबे लाइन एक्जिक्यूट खालामनायनि उनाव होनबे प्रिन्टफ स्टेटमेन्ट आफ्टर इन्टारचेन्जिं माने आफ्टर स्वापिं माने इन्टारचेन्जिं भेल्यु अफ नम्बर 1 एन्ड नम्बर 2 आर 35 एन्ड 45 सो नम्बर 1 आव नम्बर 2 नि भेल्युआ फैबाय आरो नम्बर 2 आव नम्बर 1 नि भेल्युआ फैबाय सो दिनैनि प्रग्रामा बेयावनो जोब्बाय जुदि माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट होनो हागोन आङो आरो नेक्स्ट भिडिअ आरो मोजाङै बुजायनो ट्राइ खालामगोन सो बेनोसै दिनैनि भिडिअआ आरो जुदि मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम